बेफोरखौ मोजां मोनदों होननानै बिथांमोना सावरायनो लिंहरदों आरो बे लिंहरनाय जों गोजोननाय मोनदों जे बे गामिनि जोहोलावफोरनि थाखाय सेंग्राफोरनि थाखाय फुटबल आरो जार्सि टीमनि जार्सि होनाय जागोन आरो अन्ततः बिथांमोना नैबे गामिनि सुबुंफ्रा जिहेतु फुटबल गेलेग्रा गथ'फोर दं बेनिखायनो बिथांमोनहा हेफाजाब जाथों होननानै जों बिथांमोननो बेखौ होनाय जादों बेजों लोगोसे दिनै बे गामिनि फ्राय 40 सुबुङा सिगाङाव गुबुन गुबुन पार्टिफ्राव दंमोनब्लाबो गुबुन गुबुन पार्टिनि सापर्टारब्लाबो दिनै बिथांमोना इउपिपिएलआव जगदान खालामनो फोरमायदों बेखायनो बिथांमोननि जगदान हाबाफारिखौ लानाय जादों जों बेखौ बे थांनाय मास मोनथाम मोनब्रैसोनि गेजेराव गोबां गुबुन गुबुन पार्टिनि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलआव जगदान खालामदों आरो बिनि गेजेरजों दिनै इउपिपिएलनि जिथु बोलो बेखौ बारानिफ्राय बारा गोख्रोंसिन खालामदों बेनिखायनो जों साबायखर होदों जे रायजोफ्रा जे इउपिपिएलनि खामानिफोरखौ बुजिनो हाबाय इउपिपिएलनि जिखिनि खामानि बेफोरखौ गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो इउपिपिएलनि बागै गोबां रायजोफ्रा मोजां मोननाय फोरमायनानै इउपिपिएलआव जगदान खालामदों थांनाय बोसोरब्रैयाव जोंनि इउपिपिएलआ बेखै मानगिदिर प्रमद बर'नि नेतृत्वआव जि सरकार बे सरकारा बिभिन्न आसनिफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ बेखौ गामि ओनसोलाव रायजानाय गोरिब न'खरनि रायजो राजाफोरखौ गोबां हेफाजाब खालामबोदों गोबां आसनिफोर होदों बेनिखायनो बे गासैबो आसनिफोरनि गेजेरजों रायजोफ्रा उपकार जादों आरो बेनिखायनो दिनै गोबां रायजो राजाफ्रा दिनै बर'ल' नङा गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठीनि सुबुंफ्रा इउपिपिएलखौ मोजां मोनदों आरो इउपिपिएलनि बागै दिनै बिथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जगदान खालामफैदों आरो बेनि गेजेरजों जोंनि चिफ मानगिदिर प्रमद बर'नि बिथांनि जि आखाइ बेखौ बारासिन गोख्रों आरो बोलोगोरा खालामदों आरो बेफोरनो जोंनो इंगित होयो जे फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलआ हारसिङैनो सरकार दानो हानाय बेबायदि मोनसे पजिसनाव फैगासिनो दं बेखौ जोंनि बे हाबाफारिफोरनि गेजेरजों नुनो मोनो ओरैनो आसलथे बे हल बिदुंनि जिथु दुंथाय बेथ' मोनसे प्रकृति नेम दा जिहेतु दुलाराय बुहुमनि जिथु टेम्पारेचार बे बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं आरो बेनिनो प्रभाब हिसाबै जोंनि ओनसोलावबो गोलैदों दा बे नेचारेल जिथु माबाखौ होबथानायनिथ' माबायदि हाबाफारि लागोन बेखौ दासिमहालागै जों साननो हायाखै खिन्थु बिनि गेजेरजों जों थांना थानांसिगोन माथ्र जों बेखौसो नोजोर होदों जे रायजो राजाफ्रा अन्ततः आबाद मावनो हाथों बेनिखायनो बायदिसिना दै सारनायनि बेब'स्थाखौ जों एसे हेफाजाब खालामनो नाजादों बेखौ जों दाखालि बावैसो जोंनि भैरबकुन्दनिफ्राय फैनाय जिथु मेइन केनेल धनस्रिनि जिथु मेइन केनेल बे बायस'दोंमोन आरो बेखौ बायस'नायखाय रायजो राजाफ्रा आबाद मावनो हायाखैमोन खिन्थु दिनै एफेक्टेड गामिफोरनि रायजोफ्रा ज' जाजाय ओंखारनानै बे बायनाय माथावरिखौ थेनानै मोजां खालामबाय ओमफ्राय गाबोननिफ्राय दैया चालु जागोन दा बिदिनो जों रायजोफोरनि हेफाजाब खालामनो थाखाय बिभिन्न आसनिफोरखौ जों लादों आरो नैबे आबादनि सिजोनाव जाहाथे रायजोफ्रा आबाद मावलांगोन बा आबाद मावनायनिफ्राय बनसित जानो गोनां जाया बेखौ नोजोर होनानै खामानि मावलांगासिनो दं बिदुं बे निस्सय दिनै सानसे साननै हयथ' जोबोद दुंथाय दुंदो सान्दुं बेखायनो गाबोन बा समफोरहालागै हयथ' अखा होगोन आरो अखा हायोबा बे लासैनो जोंनि जिथु टेम्पारेचार बे खम जागोन आरो रायजोफ्रा खामानि मावनो हानाय जाहैगोन आं बेखौ फोरसा खालामदों